गुड मर्निं सनाफोर नै आंहा संग्रायघाटआव बिजावजालिनाव गाइखेरनि साहा लोंनो फैबाय लोगोसे फिथा सिथावजों जासिगोन आरोना लोगोफोर गेसबो गैया बायनो हाया नै गेसबो गैया नै बेस्रा बायनो हाया होनना बुंदों मासे खिप्ता माने ओरैबायदि आरो मागोनि साहाखौहाय अराव लोंनो होनना फुदुंदों आरो नै लोगोफोर नायदो गोथाव एकदम साहा लोंसै एन्थाबा लाबोदो ओमफ्राय बिथाङाथ' रेडि जानो हायासै नै आंनि थाखाय साहा जानगासिनो ओमफ्राय लोगोफोराहा एसे देलायबाय दा नुबावगोन देलायनायखौ आरोना जोंना ड्रेसा नै दख'ना बिदन ओमफ्राय ब्लाउस गोजा आरो ब्लाउस गोजा नोंथांमोना मोजां नुनाय नंला आं दा सुइटार गानदों नालाय ओमफ्राय फास्रा गोजा आरोना दाहाय नोंथांमोना नुगोन ओमफ्राय नायदो देन्देना गरमा गरम सिथाव नारेंखलनि सरि एन्थाब नारेंखलनि आरोना लोगोफोर नारेंखल फिथाइयाबो दंखायो नालाय ओमफ्राय नै लुंगासै आरोना एकदम थोरसिं थोरसिसेखा नै सिथावानो दा जोङो बेखौ जानोसै आरोना लोगोफोर एक्सुवेलि आंहा जाथ'वा ओमफ्राय आंना बेलेग खायद' दङ आरो साहाजों बेखौनो दा जोङो जानोसै लोगोफोर अब्ला हेपि मागो बयनिसिमबो भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन जोंहाबो बारा गोबाव टाइम गैला रेडि जानानै थांनांसिगौ आरोना जायफोर रेडि जागासिनो आंनाबो ग्रुपनि मेम्बारफोर आरोना अब्ला आंनि मिनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन ओमफ्राय मालाय संग्रायघाटआवनो एकदम खन' साहा फुदुंगासिनो दङ बिजावजालिनि थाखाय आरोना अब्ला एसेनोसै बाय बाय